गिबि गिबियावनो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। मैया बर' हारिनि थामोनथानि थाखाय गावनि जिउखौ दान होनाय मुंख्लं नखरफोरनि दुखुथिया बिमा बिफा बिदा बिनानाव बिथांमोना 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारै जालांनाय गोजोन गोरोबथायाव मख'खानाय मुंख्लं नखरफोरनो जुदिअ 5 लाख रां होगोन होनना मख'नाय थासेयावबो गोबां नखरफ्रानो दिनैसिमबो बे अनसुंथाइखौ मोननो हायैनि थाखाय क'क्राझारनि बिसुमुरियाव मैया मोनसे सावराय जथुमा खुंफुंलाङो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे जथुमायाव खमैबो मुंख्लं नखरफोरनि 500सा नखरफोरा बाहागो लानानै बिथांमोननि अनसुंथाइ मोननाय मोनैखौ लानानै गुवारै सावरायनायजों लोगोसे मुंख्लंफोरनि मुङाव मुंख्लं खाम्फा गायसननाय आरो नखराव साफा साफा साख्रि होगोन होनना बुंनाय लेखा बेनि सायाव गुवारै सावरायज्लायनायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। लोगोसे सुलुङाव क'क्राझार जिल्लानि एनडिएफबि मुंख्लं नखरफोरनि लेङाइ आफादगिरि आसिनि कुमार ब्रह्म बिथाङा बुंनाय बादिब्ला बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोराव लिरखानानै थाखानाय मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रां आरो थांनानै थानाय एनडिएफबिफोरनो 4 लाख रां होगोन होनना बुंनाय बेफोर अनसुंथाइफोरखौ नाथाय बिटिआर गभर्नमेन्टआ खोथा होयै दिनैसिमबो मोननो हायाखै होनना सुलुङाव फोरमायो। नाथाय बेवहायनो मोनसे मख'थावना बाथ्रा दि दिनैसिमबो बिटिआर सरकारा खालि 193 मुंख्लं नखरफोरनोल' बे अनसुंथाइखौ होनो हादों, नाथाय आद्रा थालांनाय मुंख्लं नखरफोरनो दिनैसिमबो बे अनसुंथाइफोरखौ होनो हायाखै होननाबो बिथाङा रोखा रावजों सुलुङाव फोरमायो। लोगोसे बिथाङा सुलुङाव फोरमायबावोदि जेब्ला 193 ता मुंख्लं नखरफोरनो क'क्राझाराव चेकखौ राननानै होयो अब्ला बिटिआर सरकारा बुंदोंमोन दि 6 मासनि गेजेरावनो आद्रा थालांनाय गासै मुंख्लंफोरनो बेफोर अनसुंथाइफोरखौ होजोबगोन होनना बिथांमोना जुदिअ बुंदोंमोनब्लाबो नाथाय दिनैसिमबो गोबां खेब 6 मास बारलांबायब्लाबो नाथाय दिनैसिमबो मुंख्लं नखरफोरा बे अनसुंथाइफोरखौ मोननो हायाखै होननाबो बिथाङा गोख्रों रावजों अजद लाबोयो। आरो लोगोसे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा बुंबावोदि जेब्ला मुंख्लं नखरफोरनि बिगोमा बिथांमोना इएम फेरेंगाखौ लोगो हमनो थाङो अब्ला मुंख्लं नखरफोरखौ गुबुन राजखान्थि हानजाजोंसो लोब्बा दं होननानै सोंखारिनानैसो हरो होननानै बिथाङा गोख्रों रावजों अजद लाबोयो। थारैनो बिटिआर एग्रिमेन्टनि 4.6 दफा बायदि डिसिनि रुलआ बिटिआरआव मोजां खुंथाय लाबोनायनि साबसिन राहा होननानै जुदिअ आथिखालनि बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथां 16 ता डिपार्टमेन्टखौ डिसिनि अथ'रिटियाव हरनो थाखाय डिसिखौ बिटिसिनि सेक्रेटारि बिबानखौ होलायनानै बिटिआरआव डिसिखौ बाहायनानै गोबां खामानि मावनो हादों होनना सानदोंब्लाबो नाथाय जिहेतु डिसिफ्रा प्राय थांलाय फैलाय सोलाय सोल' जाबाय थायो, ओंखायनो थार ओंथियाव बेनिफ्राय जेबो फिथाइ थायाखैब्ला 16 ता डिपार्टमेन्टखौ बिटिसिनि गोहोजोंनो सालायफिननो थाखाय उइड्र खालामफिननांगौ होननाबो थांनाय 7 डिसेम्बर खालारखालि एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ खौरां मेलनि गेजेरजों खावलायनायखौ जोङो नुनो मोनो। लोगोसे गोदो बिटिसिआ गावनो 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि एपइन्टमेन्टखौ सिएसबि बर्डनि गेजेरजों होनो हादोंमोन आरो बे बर्डआ जिहेतु दिनै बिटिसिआ जेब्ला गभर्नरनि खुंथाय गोहोआव थांदोंमोन अब्लानो सिएसबिनि बर्डआबो बायनानै दिनैसिमबो बिटिसि गभआ 3 बोसोर बारलांबायब्लाबो बे बर्डखौ दाफुंनो हायैखौ दाफुंनो थाखायबो बिटिआर गभखौ खावलायनायखौ जोङो नुनो मोनो। लोगोसे बर'नि मोननै राजखान्थि हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि मोननै हान्जाखौबो राजखान्थि हान्जानि मुलाम्फानि थाखाय जानला मानला जोंनि हारिनि इसिङारि बाथ्रा खोथाफोरखौ लानानै बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायनायजों लोगोसे मिजोरामनि मोन 6 रिजनेल पार्टिफ्रा जेरैबायदि लोगो नांनानै नेशनेल पार्टिफोरखौ फेजेननो हायो अब्ला जों मानो हाया होननाबो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। नाथाय बेवहायनो सुबुंफोरनि गेजेराव मोनसे साननाय सोमजिखांदों दि जाय समाव 16 ता डिपार्टमेन्टनि बाथ्रा आरो सिएसबिनि बाथ्राखौ बुङोब्ला बिटिआर एग्रिमेन्टनि हेंथा आरो बिपिएफनि सापर्ट होननानै बुङोमोन, नाथाय दिनै सुक्तिकारि संगठन थामहिनबा एबसुनि आफादगिरि बिथाङा जुदिअ दिनै 3 बोसोरनि उनावसो बुंदोंब्लाबो बेबायदि सोंलुफ्रा जाहाथे हाइडेन एजेन्डा थायाब्लासिनो एबसुनिफ्राय ओंखारबाय थायो बेखौ गोबां बर' सुबुंफ्रानो गावसोरनि साननाय हनायखौ समाजारि बिजोंनि गेजेरजोंब्लाबो फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। जुदिअ बावैसो साननि सिगांनिफ्रायनो इउपिपिएलनि दैदेनगिरि उरखावगोरा ब्रह्म, बिटिआरनि सीएम प्रमद बर' आरो नेहाथारि राजु नार्जारि बिथांमोना बिपिएफआ जोब्बाय होनना जेसेबां बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ बुजायनो नाजादोंब्लाबो एसेबांनो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफ्रासो उल्था गावसोरनि राजखान्थि हान्जाखौ गाज्रि मोननानै लोब लोब बिपिएफआव जयनिं जाफैनायखौ बारानिफ्राय बारासिन नुनो मोन्दों। मानोना थांनाय 6 डिसेम्बर खालारखालि जुदिअ खैराबारिआव इउपिपिएलनि जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै इउजि ब्रह्म बिथाङा बिपिएफआ जोब्बाय, भैरबकुन्दआव 3,000सोल' सुबुंजों मिटिं खालामनो गोनां जादों, 52 ता बियाबनि थाखाय आं अलरेडि प्रप'जेल हरखाबाय आरो आथिखालाव बेयो दिल्लीयाव सहैबाय होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों गावसोरनि हान्जानि गोख्रोंथिखौ दिन्थिदोंब्लाबो नाथाय अखानायै थामहिनबा 7 डिसेम्बर खालारखालि फिन चिरांनि हाग्रामानि बाथौ खेराइ रिसर्टआव लैहोर लैहोर बिटिआरनि गोबां फरायसा फरायसुलिफ्रानो हाग्रामानि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयनिं जाफैनायखौ
जोङो नुनो मोनो। नाथाय मोनसे मख'थावना बाथ्रा दि बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा बे रिजर्टआव सेंग्रा सिख्लाफोरखौ जौ लोंहोनायनि अजद दैखांनायजों लोगोसे सुनिबार आरो रबिबारै सानफ्रोमबो डीजे दामनानै साखाथिनि सुबुंफोरखौ थानो हायै खालामनायनि अजद होनायनि थाखाय बे रिजर्टनि सायाव पुलिस बिफानखौ नायसंनो थाखायबो बिथाङा राहा लागोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। बावैसो साननि सिगां थामहिनबा 7 डिसेम्बर खालारखालि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गोदानै लुफुंजानाय बिजेपिनि कुसुगाव आरो जमदुवारनि मण्डल अफिसखौ स्टेट बिजेपिनि आफादगिरि बिथां भबेश कलिताया बेखेवनाय समाव गसाइगाव जिल्ला बिजेपिनि प्रेसिडेन्ट कबिता बसुमतारी, EM रेवरेवा नार्जारी, MCLA राजीव ब्रह्म आरो कुसुगाव जिल्लानि प्रेसिडेन्ट रमाकान्त ब्रह्म बिथांमोना बाहागो लानाय बे जथुमायाव बिजेपिनि प्रेसिडेन्ट भबेश कलिता बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुङोदि सानफ्रोमबो बिमा बिफानि रावबो सोनारबाय थाया, ओंखायनो बिजेपि राजखान्थि हान्जायाबो सानसेब्लाबो एलायन्स थायाब्लासिनो बिटिसिआव सरकार सालायगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। आरो जेब्ला खौरांगिरिफ्रा बे एखे बाथ्राखौनो जेब्ला बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांखौ सोङो अब्ला बिथाङा बेफोरखौ आं खोनायाखै, मोनथियाखै, जुदि बुंदोंब्ला आं बिथांखौ सोंगोन होनना सोंलुनि फिननायखौ मोनथिथारै बायदि दिन्थिदोंब्लाबो नाथाय थारैनो बिटिआरनि रायजो राजाफ्रा गोबाव साननिफ्रायनो साननाय बिजेपिआ बिटिसिखौ सानसेब्लाबो दखल खालामगोन होनना बुंनायखौ लासै लासै बिथांमोननि गोसोनि साननायनिफ्राय फंफा फंनै ओंखारबोनायखौ गोबां सुबुंफोरा समाजारि बिजोंनि गेजेरजों सावरायज्लायनायखौ जोङो नुनो मोनो। नाथाय दिनै बेवहायनो गोबां सुबुंफोरनि गोसोआव मोनसे सोंलु सिखांदों, थारै सनानि बिटिसि ना स्टेटनिख्रुइ बेसेबांबा गोजौआव होनना बुंजानाय बिटिआर, बेनि सिङाव थानाय जोंनि बिदा फंबाय मोननै राजखान्थि हान्जानि जाबायदि बर'नि बाथ्रा फावआव थानाय सैमा जानायखौ अमाया नायनो हाया, अमा जानायखौ सैमाया नायनो हायै बायदि जा राजखान्थियारि थासारि जोंनि गेजेराव दङ, बेखौ बोरै जोंनि बर' हारिजों सोमोन्दो गोनां दल संगठनफ्रा खौसेयाव लाबोनानै राजखान्थिजों लोगोसे गेदेमा बर' माहारि दानायाव बोरै लाबोनो हागोन, बेखौ दिनैनि खालाराव लहानिख्रुइबो गोरासिन बायदि नुहुरो। मानोना दिनैनि खालाराव एबसुआबो बिटिआर दफानि सार्थआवसो ना प्रमद बर'आ एबसुनि मोनसे समनि दैदेनगिरि खायसो ना बिथांखौ सुबुं हिसाबै गारनो हायैनि थाखाय, जेराव बिपिएफ हान्जानि सुबुंफोरखौबो माहारि दानायाव नांथारगौ जायो जेला बिथांमोनखौ नाथाय ससियेल मिडियाजोंसो खावलायहरबाय थानायखौ जोङो समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। ओंखायनो बर'नि राजखान्थिखौ फैबाय थानाय 2025 बिटिआरनि इलेक्सननि समाव लासै लासै मोख्रानि फिथा राननाय राजखान्थि बायदिसो जागोन नामा होनना आं सानफ्लाङो। मोननैसो सोमोनांथाव रादाब। बावैसो साननि सिगाङाव केरेलायाव सासे एरवेज मुंनि सासे डक्टरा गावनि गोसो थोनाय साहना मुंनि सासे डक्टरनिफ्राय 150 तला सना, 15 एकड़ हा आरो गंसे BMW गारि होनो हायाब्ला हाबा लाया बुंनायनि जिंगायाव गोग्लैनानै फासि जानानै थैयो होनना सुलुङाव फोरमायो। हरै थांनाय बृहस्पति चाइनानि कमिं मुंनि दाबसे जायगानि सासे सुबुंनि मेगननिफ्राय डक्टरफ्रा 60 ता फिलौ दिहुननो हायो होनना सुलुङाव फोरमायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मेगना गिबियाव जोबोर माननायनि थाखाय बिथाङा मेगननि डक्टरनि साखाथियाव थांदोंमोन आरो मेगनखौ जेब्ला डक्टरा नायो अब्ला बे फिलौफोरखौ मोननो हादोंमोन होनना सुलुङाव फोरमायो। बेराफारसेथिं महुआ माइत्रा मुंनि सासे तृणमूल कंग्रेसनि एमपिखौ लकसभानिफ्राय थांनाय बृहस्पति खालारखालि एक्सपेल खालामो होनना सुलुङाव फोरमायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिथाङा सुबुंफोरनिफ्राय गोबां खामानि होगोन होनना 2 कौटि रां लादोंमोन होनना सुलुङाव फोरमायो। बेराफारसेथिं थांनाय 5 बोसोराव बुहुमनि दाब दाब जायगाफ्राव भारतनि फरायसा फरायसुलिफ्रा थांनानै गासै 403 फरायसा फरायसुलिफ्रा बुथारजाबाय होननाबो सुलुङाव फोरमायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बेफोरनिनो बयनिख्रुइ कानाडायाव थांनाय 5 बोसोरनि गेजेराव 91, इंलेन्डआव 48, रासियायाव 40, आमेरिकायाव 36, अस्ट्रेलियायाव 35, इउक्रेनाव 21, साइप्रासआव 14, इटालि आरो फिलिपाइन्सआव गासै 30 फरायसा फरायसुलिफ्रा बुथारजादोंमोन होनना सुलुङाव रोखा रावजों फोरमायो। हरै थांनाय 6 डिसेम्बर खालारखालि हारियाना हाइकर्टआ मोनसे सोमोनांथाव रायदान फोसावो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला सोरबाफोर फरायसा फरायसुलिफ्रा क्लास 10 नि आनजादाव 0 मोनो अब्ला फरायसाया 30,000 जुरिमाना होनांगोन होननाबो सुलुङाव फोरमायो। भारताव उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफ्रा बांद्राय सुसाइड जानानै थैनायनि हारा बारानिफ्राय बारासिन जानाय बाथ्राखौ पार्लामेन्टआव बावैसो साननि सिगाङाव सावरायलायनायखौ जोङो नुनो मोनो। ओंखायनो एडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला 2019 निफ्राय 2021 मायथाइसिम भारताव गासै 35,950 फरायसा फरायसुलिफ्रा सुसाइड जानानै थैलाङो होननाबो सुलुङाव फोरमायो। ओंखायनो बेखौ खमायनो थाखाय जायगा जायगा भारतनि गोबां जायगायावनो काउन्सिलिं सेल फसंनायनि बाथ्रा सावरायलायनायखौ जोङो सुलुङाव फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै आंनि रादाबखौ नोंथाङा दिनैसो खोनासंफ्लांदोंबा आरो मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।